Hello guys, welcome to my YouTube channel. दिनै जोङो नै All Bodo Students Union Conference आव फैदों। रौता फोथारावहाय गसंनानै दङ नै जोङो। सोर सोर फैगोन आं फंबायमोन दिनै गायकफोरा? मिथिया? रोजाबगासिनो दङ लोगोफोरा स्टेजआवहाय। नोंथांमोना नायलांबाय थादो जोङो दिन्थिलांबाय थानोसै जा भिड़फोर सोलिखादों आरो बेयावहाय। हाय जा मानसि जाखादों आरो नै नायलाय नै सुनिता बिबारा जि समायनाखा नै दाब दाब जायगानिफ्राय लैहोर लैहोर फैगासिनो दङ नै जुथुमायावहाय। लोगोफोर दिनै गेवलां आरो जुथुमानि जोबथा सान। आलासि जिरायसालि बिथांनि गारांखौ जा मोजां मोनखायो आं सुनितानि माबायदि मोनो जेबो बुंना फालिया। जोबोद मोजां मोसादों नै लोगोफोर भेरि गुड डान्सार। Super duper dancer. Woo! Angga setenai sengguraya. गुवार हायाव 100 बिगा हायावहाय कनफारेन्स नै जा गिदिरखाना